खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बड'दयाव सासे सुरां सिखारि हमजादों। मरिगावआव साबा साइबार क्रिमिनेल हमजादों। गासैबो दोलोनि थान्दै हान्जाया क'क्राझारनि रैखाथि बादायाव दावबायना खौरां लाहैदों। भटार फारिलाइ सोदांनायाव बेले-बेजे जानायनि अजद होनानै आमसुआ धुबुरीआव सोमावसारदों। इउपिपिएलआ बे दाननि जोबनायाव गोरोबथा खालामनाय खालामैनि सायाव थांखि लागोन बुंदों प्रमद बर'। बाक्सानि बेकि दैमायाव आयेन बेरेखायै बाला जावनाया सोलिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बड'दयाव हमनो हादों सासे सुरां सिखारि एबा फलान। बड'दयानि फगरागुरिनि कुरुलिया पाबनिफ्राय हमनो हादों सुरां सिखारिखौ। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बड'दयानि कुरुलिया पामाव अपारेशन खालामना सासे सिखारिखौ हमनो हायो। बबेखानि हमजानाय सिखारिखौ नुरु जामाल होननानै सिनायथिनो हानाय जादों। थांनाय हराव कुरुलिया पामाव आयेन बेरेखायै दाउ सिखार खालामगासिनो थानाय समावनो जायगानि सुबुंफोरा नुरु जामालखौ हमनो हायो। बिनि उनाव रायजोफोरा नुरु जामालखौ पुलिसनो गथायनानै होयो। रिपर्ट बायदिब्ला नुरु जामालजों लोगोसे मेसिन, दाउ सिखाव खालामनायाव बाहायग्रा जे आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हायो। ओरैहाय बे जाथायनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मरिगाव पुलिसनि जेआव साबा साइबार क्रिमिनेल। मरिगाव जिल्लायाव फिन गोख्रों जादों साइबार क्रिमिनेलनि हान्जा। बेनि बिदिन्थि महरै मरिगावआव साबा साइबार क्रिमिनेलखौ हमनो हायो। साबा साइबार क्रिमिनेलखौ पुलिसआ थिं, मौराबारि आरो लाहौरीघाटनिफ्राय हमदों। बबेखानि हमजानाय साबा साइबार क्रिमिनेल एबा थगायसुलाफोरखौ आजाहुरुल इस्लाम, बाहारुल इस्लाम, थिंनि महमुद हासान, रकिबुल रहमान आरो रियानुद जामान होननानै सिनायथिनो होदों। साइबार क्रिमिनेलफोरा नंखाय डकुमेन्टफोरखौ बाहायनानै एक्सिस बेंकनिफ्राय 25 लाख रां दाहार लादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला दायनिगिरिफोरनिफ्राय गंस्नि मबाइल फन, मोन 6 एडमिट कार्डजों लोगोसे गांनै चेकबुक आरो गांनै बेंक पासबुक जब्द खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ मरिगावनि एडिशनेल एसपि समिरन बैष्णबनि दैदेननायाव अपारेशन खालामना हमनाय जायो। दासान्दि बांसिनै मिथिनो थाखाय मरिगाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। गासैबो दोलोनि थान्दै हान्जाया क'क्राझारनि गुबुन गुबुन जायगायाव फसंनाय रैखाथि बादायाव दावबायहैदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गासैबो दोलोनि एबा सर्बदलिया मोनसे थान्दै हान्जाया क'क्राझार जिल्लायाव थानाय रैखाथि बादाफोराव दावबायदों आरो रैखाथि बादायाव आश्रय लानानै थानो गोनां जानाय रायजो राजाफोरखौ सावरायनानै खौरां लायो आरो बे समाव क'क्राझारनि थासारिया गाहामाव फैफिनबाय होननानै हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुंथियो। बे थान्दै हान्जायाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी, आगुस्तास दिग्गा, प्रकाश बसुमतारी, एमसिएलए जुबिराज ब्रह्म आरो गोबांसा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बावैसो क'क्राझार जिल्लानि कारिगावआव हान्जायारि गाग्लोबनाय जाथायखौ बिथा खालामजानानै थांनाय हिंसायारि जाथाय आरो हारियारि दाङाबाजिनि उनाव माखासे नखरफोरा गावनि न'-बांखौ गारनानै रैखाथि बादायाव आश्रय लाहैनो गोनां जादों। बर' आरो सान्थाल मोन्नैबो हारिनि सुबुंफोरा रैखाथि बादायाव थानो गोनां जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सान्थालि हारिनि सुबुंफोरा कारिगाव गुदि फरायसालि आरो गौरानगर गुदि फरायसालियाव आश्रय लादों। गुबुन फारसे बर' हारिनि सुबुंफोरा गारलाबारि गुदि फरायसालिनि रैखाथि बादायाव दं। बे गासैबो रैखाथि बादायाव गासैबो हान्जानि थान्दै हान्जाया थांनानै खौरां लाहैदों। बे दावबायनायाव दैदेनगिरिफोरा रायजोफोरजों रायज्लायो, गोनांथार सिबिथायनि खाबुखौ नायबिजिरो आरो खुंथायनिफ्राय आबुं हेफाजाब होनायनि खोथा होयो। मख'नो गोनांदि थान्दै हान्जाया गोजोन आरो हारियारि गोरोबलायनाय थासारि लाबोफिननो थाखाय खावलायो आरो हारि माहारि बासियालासे खहा जानांनाय गासै नखरफोरनि रैखाथि, फिन थांना थानायनि राहा होनाय आरो मोजांखौ थि खालामनो थाखाय खोथा होफिनदों। अल आसाम माइन'रिटि स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै आमसुआ धुबुरी जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव धर्ना हाबाफारि एबा सोमावसारनाय दिन्थिफुंदों। भटार फारिलाइ सोदांनाय एबा भटार फारिलाइनि स्पेसियेल रिभिजन हाबाफारियाव गोख्रों बेले-बेजे जानायनि अजद होनानै आमसुआ धुबुरी जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव सोमावसारदों। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों आमसुनि दैदेनगिरिफ्रा दाबि खालामनानै बुङोदि भटार फारिलाइ सोदांफिननाय हाबाफारियाव गोख्रों बेले-बेजे जादों। बेनि जुयै आयेन बायदियै भटारफोरखौ एरख'नाय जादों आरो खुंथाया थागिबि हारिनि सुबुंफोरनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय सोरखारि मेसिनारिफोरखौ बन्द खालामगासिनो दं होनना अजद होयो। बेनि अनगायैबो धर्नायाव बाहागो लानाय आमसुनि दैदेनगिरि आरो मददगिरिफ्रा आसाम सोरखार,
गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि आफादगिरि आरो दरं उदालगुरि एमपि दिलीप साइकियानि हेंथायै स्लगान होनानै होसिग्रावो। मख'नो गोनांदि दानि स्पेसियेल रिभिजन एबा भटार फारिलाइ सोदांनायखौ भारतनि नोगोरारिफोरनि सायाव आयेनारि बिथा गैयालासे थाथ'नायखौ सोंथि खालामनानै नंखाय अजद होनो थाखाय बाहायनाय जादों होननानै अजद होदों। नंगुबै भटारफोरखौ नाङा फाङा नायबिजिरगासिनो दं आरो ओनसोलारि थाखोआव दैखांनाय अजदफोरखौ सुस्रांनाय जायाखै। नायबिजिरनायाव लोब्बा थानाय बिबानगिरिफोरखौ गोख्रों हुमखि होनानै आमसुनि गाहाय नेहाथारि आल्फारुक आसिकुर रेहमानआ बुङोदि जुदि रायजो राजाफोरनि सायाव साजा होनाया सोलिगासिनो थायोब्ला आयेनारि राहा लानायनि सायाव सानगोन। आसाम बिधान सभा बिसायख'थिया साखाथियाव लोगोसे बिटिसिनि आवथायाव थानाय मोन 15 बिधान सभा मासिया बयनिबो नोजोरखौ बोदों मानोना दिसपुर दखल खालामनायाव बिटिसिआ गोख्रों बिफाव लायो। बेनि गेजेरावनो इउपिपिएल दोलोआ बे दाननि जोबनायाव एनडिएआव थानाय थायि आरो गोरोबथा खालामनाय खालामिनि सायाव जोबथा थांखि लागोन होननानै आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'आ चिराङाव खौरांगिरि मेल खुंनानै मिथिहोनाय बायदिब्ला फैगौ 24 जानुवारियाव जानो गोनां इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल वर्किं कमिटि मेलाव आरो 30-31 जानुवारियाव जानो गोनां मिरुनि बोसोरारि जथुम्मायाव इउपिपिएल दोलोआ गुबुन राजखान्थि हान्जाजों गोरोबथा खालामनाय खालामिनि सायाव थांखि लागोन। बबेखानि दोलोआरि बिथाजों लोगोसे गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दं। नंखाय गुबुन हान्जाजों गोरोबथा खालामनायनि सायाव मिरुनि जथुम्मायाव जोबथा थांखि लागोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि बिटिसिआव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव गोरोबथाया जाथावना नङा। बेनि सिगां बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो बिटिसिआव इउपिपिएलजों गोरोबथा खालामनायखौ थारलायै नेवसिगारदों। बे समाव बाक्सा जिल्लानि गबरथना ओनसोलाव बेकि दैमानि सेर सेर आयेन बेरेखा बाला जावना फानखुमानाय खामानि बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेनि जाहोनाव दैमा रुगुंफोराव खुरखानाय हा आरो न' बांफोरखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय सुबुंफोरनि गेजेराव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। ओनसोलनि थागिरिफोरनि अजद होनाय बायदिब्ला बाला खावग्रा सुबुंफोरा दैमा बारनानै अरायथा नङै आलि बानायना गोबां जेसिबि आरो जावखांग्रा जन्थ्रफोर बाहायना गोबां बिबांनि आयेन बेरेखा बालाफोरखौ जावखांना गुबुनाव दैथायहरदों। बाला जावखांनाय खामानिफोरा सानफ्रोमबो 24 घन्टा सोलिगासिनो दं। बेनि जाहोनाव दैमानि थाला बाहागोआव लांदां जाबोदों। बे आयेन बेरेखा खामानिफोरा थोंजोङै आब्दुल मन्ना आरो रनजित बर' आरो गोबां सोद्रोमाफोरजों लोब्बा थानायखौ थागिरिफ्रा गोख्रों अजद होदों। बेबायदिनो गबरथना साखाथिनि गामरिगुरियावबो बेबायदिनो आयेन बेरेखा बाला जावनाय खामानिया सोलिगासिनो थानायखौ मिथिनो मोन्दों। लकेन गयारि आरो बिनि हेफाजाबगिरिफोरा बे बेरेखा खामानियाव गुबै आखाइ दं होननानै थागिरिफ्रा अजद होदों। बबेखानि जायगानि सुबुंफोरा बे जाथायनि सायाव बिबानगिरिफोरजों सिगां समफोराव गोबां खौरां हरसेयाव दासिमबो गोख्रों राहा लायाखै होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया आयेन बेरेखायै खनिनि खामानियाव लोब्बा थानाय सोद्रोमाफोरनि सायाव आयेनारि राहा लानायनि हुमखि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।